जोंनि लकडाउननि बागै COVID-19 नि बागै जों बर' गोबां बिराननाय दंखा आबो तै जों डिटेल सालायखा जों नुखा दिनै हास्टेव ताकफानो ताबो 169 दिनै पेशेंट दङ नि पजिटिव केस मादा दङ आरो बिसिङाव जों नुखा मैक्सिमाम आबो दिनै जवान BSF जवान दनि बिसिङाव माजाखा तै एकमात्र खरकसा दिनै दिब्राजिब ताबो माजाखा जों साइमानो तेरेमरा महारानीनि बबो ताबो नायजाक दङ जों खोनाखा बफानि इमप्रुव बुङै दङ मनि साइस्थ मनि आसुक सिरियासिया केव ताबो नादि जों खबर नाखा बबो ताबो रिकवर नानि थाङै दं तै जों खोनाखा दिनै दिब्राव जे करना भाइरास माजों मानि आबो स्ट्रं या आबो सिरियासिया मैक्सिमाम नॉर्मल आबो हामनाय जों खोनाबो हाबो हामखावना जों हामखा आबोनि बागै जों केबो आसु आबोनि बागै जों क्रिना करै जों आसु आतंकना करै जों ताबो अमन जों साथायमो दिनै ताबो दिब्रा राज्यगो गोबां मा दिनै फादा तंनाय र ताबो हाबै दङ आबोनि सबसे दिनै क्रिमानि आबोनि जों कयनाय जे जों सरकार सामानि जों दिनै आइन कानुन जों खालामनानै आबोनि जत्तनो किसा मानै दंखाय बेलायखे जावो जों नुखा ताबो गोबां मा दिनै बर' ताबो फातानि फाइ दंबायगो जों नुखा दिनै 10 तारिखो फाइखा दिनै बेंगालुरनि फाइखा बर' 13 तारिख फाइ सफायखा 1160% बेंगालुर पहिला फाइखा बर' 13 तारिख फाइ सफायखा सेकेंड ट्रेन फाइखा चेन्नाइनि दिनै बर' भाइनो 15 फाइखा बर' 18 तारिख फाइ सफायखा आरो बर' 1237 चेन्नाइनि फाइखा तै हाइन हाइ सेकेंड ट्रेन दिनै बेंगालुरनि फाइफिउ दिनै 18 बर' सफायखा बर' भाइनो 1440 दिब्रा फाइ हाबफायखा बेंगालुरनि तै ताबो मुम्बाइनि ताबो लामा फाइ दङ बर' 21 तारिख सफायनाय मुम्बाइनि प्राय दिनै सफायखा दिनै स्टैंडर्ड पर्सन 1342 अब मुम्बाइनि ताबो लामा फाइ दङ तै दिनै हाइ बेंगालुरनि फाइ दंखा बर' 23 बर' सफायनाय बेंगालुरनि दिनै फाइखा 1440 जना टोटल ताबो दिब्रागो बर' दिनै हिसाब माखासे 6699% बर' दिब्रा फाइ हाबफायनाय बर' जत दिन दिब्रानि बर' आरो जत मिक्स दङ दिनै दिब्रा दङ मानसिया दङ तै गोबां मा जाति दङ बर' दिनै दिब्रा फाइ हाबफायनाय आबोनि दिन सबसे दिनै गिरिमानि आबोनि बागै जों दिनै कैबिनेट जों पास लायखा जों जत आबोनि नायगिरखायनाय बागै जों स्टेट लेवल तै डिस्ट्रिक्ट लेवल जों कमिटि खायखा आबो अप टू पंचायत अप टू एडिसी विलेज पॉइंट आबो कमिटि खाजागनाय आबोनि बागै जत दिनै बर'नो जों साइ रखा आबो सरकारनि अर्डार जों जतने स्टेट लेवल डिस्ट्रिक्ट लेवल तै दिनै विलेज लेवल आरो करना भाइरास न मनिटरिंग खायना बागै नायगिरनि खायना बागै जों कमिटि खायखा आ कमिटि माध्यमे जों जतनो जों सांमा दांलायनाय माने आं जतनो साव ताव दिनै सबसे वाना हांखाय दिनै फातानि फायनाय बर' करना भाइरास पण तय फायमानो आबोनि बागै दिनै सरकार बर' जों जतनो फायखांख्लाय दिनै चराइबारिखौ जों ताव चेक खाय दङ तै जे ट्रेन बा फायनाय आबोनि जों जतनो जों टेस्ट खालायबरनो जों रहनाय जे बर' जुदिसि पजिटिव माजा हांखाबर जों नारगिनाय जे पजिटिव नेगेटिव माजा हांख्लाय बर' जों होम क्वारंटाइन खालामनाय तैबो टेक्सास दिनै हटस्पट्स ने जे रेड जोन नि फैया रनो कैसे बर' जों कैसा आइसोलेशन सेंटर दंनाय माखासे जों दिसन राखा अब आं खागाव जतनो दिनै दिनै करना भाइरास न तैयै जों चिंताव दङ बर' जतनो जों आं कयनाय दिनै पाब्लिकनो कयनाय जाहाथे जों अबन तै जों सिरियासलि जों जतनो जों खाबाक्सा याब्रे बाक्सा सांमा दांलायनाय तै आं साना बुस्थुआव गोबां मा जों दिनै सरकार हयতো जों स्टेप नाय दङ जों फातों बरनाव जों मास्टारनो कारिया जे बर' दिनै दिल्ली दंनाय मुम्बाइ दंनाय दिनै हायद्राबाद दिनै कर्नाटका दिनै तामिलनाडु केराला जतनो जों बर' तय फैनायबा जों चेष्टा खाय दङ जेराव कोनो टाउनादि फैयाबा आं आंनि कय मावबोदोंनाय जेराव
आरो इ पास सरकार हाय जों रय दंग इ पास मासे पेन तनि रक नावनि तां खादि कन्फार्म गसिनि नाव दे खाय फायदि जों खानाका तिनि किसा मिसआन्डारस्टेन्डिं बा तिनि मेनेजमेन्ट किसा मिस्टेक खाना आं माखाकागो तिनि स्पेशली चेन्नाइ बायदि बेंगालुरु गोबां तिनि मिसआन्डारस्टेन्डिं माने बागै ताबो बरक जाय दंखा जों खानागो आं ताबोनो निनि 5 मिनिट सिगां आं आरो कर्नाटकनि मिनिस्टार बाय कक सालायखा आरो लेबार मिनिस्टार आं बबे डाइरेक्ट टेलिफन बाय कक साखा आं बनो कयखा तिनि आरो बेंगालुरु ताव रेलवे स्टेशन प्राय 450 जन तिनि स्टैंडार्ड पर्सन बरक ट्रेन मिस संखा ट्रेन मायना बरक जाय दंखा बरक व्यवस्था खायना बागै बरक टेम्परारि शेल्टर रना बागै आं डाइरेक्ट तिनि आरो लेबार मिनिस्टार बाय आं कक साखा 5 मिनिट सिगां कक सायपायो बसाबो आं नायनाय बसाबो तैबो तिनि अफिसारो बहायनो जों तिनि कैबिनेट मीटिंग जों सालायखा स्पेशल आं ककटि साखा जे आरो बेंगालुरु हाय समायसां दंखा बनो आरो जों बरनो जों मानायनाय सरकारि भाब जों मानायनाय तै आरो चीफ सेक्रेटारि रनो जों साहका आं खागावो अलि बरक दा व्यवस्था खायखाना तै चेन्नाइ बहायनो आं खानाका गोबां मा बरक इ पास माय गै बरक अखाय फैखा न अखाय फैखा बरक रूम रेन्ट नायटमनि आबरा बरक याकै काय फैखा आरो बागै किसा अनेक असुबिदा दं आं खानाबो आंनि कय अबनों नाय तिनि ताखौ बुखरनो जेनेराव कन्फार्म हे पॉइंट इ पास माय पॉइंट नेराव नकता याकादि नक स्टेशन ता फायदि अब गोबां मतिनि सामु दङ स्टेशन फाइब्र बाहायनो आरो अथॉरिटी आरो तिनि आलो पुलिस अफिसार आरो जे दायित्व माजा दं आबर बाय सालायगै नेराव फायदि मनबा जों जतन कयनाय जों अबहाय जे डिसिप्लिन सारा खायखांखाय अबश्य जों अब दिसाबुं थांगो मनबा आं जतन कयनाय जों ताव नुखा तिनि लेटेस्ट पोजिशन ताव जों तिनि पॉइंट जों नुखा तै प्राय निनि 40,000 प्राय 40,000 हाय ताफोन बरक टंखो जाय टंखो तिनि कैबिनेट मीटिंग रिपोर्ट जों माखा बाद बगे फाइबैखा तै 40,000 बरक ताकफानो तिनि स्टैंडार्ड पर्सन हादर तबक टंखो विभिन्न जगह तिनि तसे दङ निनि आसाम टंखो निनि गोबां जायगानि दिल्ली टंखो गोवा टंखो गुजरात टंखो हरियाणा टंखो गोबां खाबाय खाय तबक जों सामाखा तिनि लेटेस्ट 19 तारिख मे 19 मे पर्यंत प्राय 40,000 हाय तिनि स्टैंडार्ड पर्सन ताफोन टंखो जों सरकार बनो चेष्टा खाय दङ बनो जत्तनो जों जे फाइना मुचुकनाय बरनो जों चय फाइना जों चेष्टा खाय दङ नर कोनो तावानादि नर कोनो आटक नागो तांदि तमखेबा किसे पेशेंट के दज्जमा तंनाय सरकारनि सामं किसे लेरो अब जनो साइमना बनि बागै आंनो कयनाय नर किसा पेशेंट दंदि के दज्ज तंदि जों चेष्टा खाय दङ जों दिनै सालायका जोंनि केरालानि बरक जोंनो बेलाय फोन खायका आनो बर फोन खायका आं जों बनो साइमना आं कयनाय केरालानि बरकनो जों सालायका 27 तारिख 27 मे 27 तारिखआव जों बरं तमाम चेष्टा खाय दङ माननाय किन्तु संख्या कमनि बागै जों क्लाब्स करना बागै जों सालायका जोंनि केरालानि बरक आरो तिनि प्राय 500 हाय बरक दङ जों नुखाथिनि हिसाब माखा केरालाव निराव 500 के ट्रेन तते खाली जागा दंनाय आबां जों सालायका तिनि मणिपुरनि बरक निनि नागालेण्डनि बरक नि नर्थ ईस्टनि जे फाइनायराव जों बरक बाय क्लाब्स फ्लाइट बनाय आरो जों सालाय दङ ओंखाय आंखा मोस्ट प्रबेबली जों 27 तारिख मेगनो केरालानि तिनि बरनो जों लाहानाय तैबो जों खाना जों तिनि दिसनाखा खाना 20 तारिख मे तेलेंगानानि बरनो बागै जों ट्रेन बुक खायखा तेलेंगाना बरनो रेडी दंदि निरो इ पास नाखिन दंदि आं आबनो कय मोननाय तसे जों इ पास माइखा पयन्त निरो ताव खादि हायखा जों निरो दसनो साहदि जे खाना 20 तारिख जों तेलेंगानानि जों दिनै हायद्राबाद जों ट्रेन रान बागै तिनि कक सालायखा आबङै आं कयनाय जत्तनो इ पास माननाय माने चेष्टा खायदि माइ हांख्लाय जोंनो साहदि हायनो हठात पेन्ड ताव खादि कन्फार्म गै फायदि आं बर आहनि बागनो कयजागो हम हाय गोबां प्रब्लेम खा मुम्बाइ बाहायनो मियाफ्राव ब्लाइ प्रब्लेम खा आं अनेक खर कक सालायखा आरो अथरिटी सालायखा एथिन अलरेडी बरक बाय जों सालायगै आं कोनो मेनेज खालायखा मुम्बाइ प्राय जों हम हाय अनेक प्रब्लेम मनि किन्तु आं रिक्वेस्ट खालामो बरक प्राय 40-50 जन जों इमिडिएटली बरक जों इ पास बाय रखा इभेन उनि 1 घन्टा सिगां बा 2 घन्टा सिगां बरक माखा आबो जों अनेक आं चेष्टा खालामनो बागै अब सम्भव बुंखा किन्तु सब समय हाय खायमै कमिउनिकेशन गैप होई थाङो टेलिफन रकमाय आङै थाङो आबङै
टेलिफन कक सारि माने बिजि रावै थांखाय जोङो कमिउनिकेसन गेप बै थाङो बोरमा जों आबो ग्रेन्टेड रमाया बनि बागै आं कइनाय जे कनफार्म गै नौ खादि जाते जों नुखा जे मानसिनि एक्सपिरियेन्स नखा जों दा चेन्नाइ गम प्रब्लेम खाजों जों दा बेंगालुरु प्रब्लेम खाजों आबनि बागै आं कइनाय किसा दज्ज तंबायदि जोंनि सरकार जे मानसाक जों सामखाय दङ तैबो जों अबनो दिनै दा मेडिकेल टीम दा बेलायखि दिनै नाङै दंखा दिनै हाजार हाजार बर' फाइ दं दिल्ली जों बर' जत चेक खायनि बागै आबो दिनै माने बेलाय प्रब्लेम जत साइमाना दिनै हाजार हाजार बर' हाबै दं तिब्रा राय दग बरना चेक खालायनि बागै गोबां दिनै डक्टर नांगौ गोबां नार्स नांगौ आमफ्राय गोबां इकुइपमेन्ट दं नांगौ आबाङै जों मोनसे प्रब्लेम होय दङ आबाङै आं जत कइनाय जेराव कस्त दखन मानखा तिब्रा फाइ बाहायनि न कस्त माननाय बनि बागै नतलना आं कइनाय जाते जों बाय कपरेट खायदि सरकार बाय कपरेट खायदि जे दिनै डाक्टर नार्स नन बाय ब्राव साबुं हबुं सामखाय दङ बनि बागै जों बरना हामबाय मारनाय ते दिनै फ्रन्ट लाइन दनाय रक दिनै पुलिस रक बरबो साबुं हबुं सामखाय दङ जों बरना हामबाय मारागो ए जतलना जों जत कपरेट खायतो लेखे सागो जतल दज्ज तंदि जे फादन फाइने रक जों बरना जत कइनाय निराव गारि भाव मानाय सिंनाय माने टाइम फ्रेम नाननाय नन माने जों ससियेल डिस्टेंस आरो गई अय चेकआप माखायो आं नुखा उसाङाव बाहायनो दिनै रेलवे स्टेशनाव गोबां बरफ माने हर थौइ थांखा बेलाय बरफ चेक फाइनो लेरखा आबो लेरनाय न आबो जतन कइनाय लोकेशन संबाय कपरेट खायदि लोकेशन दज्ज तंदि पेशेंट तंदि आं खागो दिनै जे नाहरमोन जों अबन दिनै टारगेट जों करना भाइरास दिनै एक नम्बर शत्रु जों करना भाइरास कोभिड न जों कोभिड 19 न जों थामसा खायै खाबाक साख्लायसिन बरनो बरबैजों फाइट माखायनाय हामबाय कक्राय सोंमु दा जे इ पास माने जे फाइमिया कसाय थांगा बर गोबां नगे तेसे इ पास जानाय ना ओ आगिनि पास बायनो बंनो ते फाइनाल जानाय आवथ जों सालायनाय जों दिनै इन्टारेस्ट आं सोंनाय खोनाराव सोंनाय बर जे डाबल अलरेडि माइन थांखा बर पास इ पास माखा बरद मिसिं थांखा ट्रेन मिसिं थांखा आबरा मुंताम खायनाय आबनो आं खोना सालायै जों आबनो खबर उत्तर होनाय